बिदिनो लामायावहाय ओभारटेक खालामनानै थानाय औवा बर' बास आरोना नै लामायाव ओभारटेक खालामबाय। जो बम्बू का रास्ता में ब्लॉक कर दिया। जो मीटिंगारी जाता है जे हुआ था उस दिन बहुत हवा आ रहा है, इसलिए इसको यहाँ रास्ता में ब्लॉक कर दिया। आप देख सकते हैं दा दिनैहाय बेबायदिनो नै माने लामाया ब्लक खालामदों आरोना बारजों ओरैबायदि जाथाय जानाय। दा ओरैजाय नै औवा बर' बास आरोना दा लामायाखौ गिदिंनानै ओरैजोंसो फैनांगौ गोनां जादों नै। दा आदा मोना फैबाय नै। अबाव थाङो आदा? अबाव थाङो? ए लामाया नै ब्लक जाबाय। आच्छा ओमफ्राय बेखौहाय रायजोफोरखौ मा खालामजानो लुबैयो आदायालाय? रायजोफोरखौ बोस्रांनानै होजानो लुबैदों। आच्छा बे रायजोनि औवा नालाय इयो। औ रायजोनि औवाखा नामायलाय? ए बे गामिनि रायजोनि। आच्छा दे गोजोननाय थाबाय आदानिसिम। स' लोगोफोर बेबायदिनो लामायावहाय जुदि बेफोरबायदि ब्लक खालायनानै थायोब्ला बेबायदिनो रायजो राजाफ्रा थाबैनो जे बेखौ बोखारनो थाखाय थामथिम लानांगौ, नङाब्ला बेबायदिनो लामानि जाथायारि जाथाय खैफोदा बेफोराव सोमजिनो लामा लायो आरोना। स' रायजो राजा नोंथांमोना गासैबो मिथिनानै मोनबाय। दा बेबायदिनो मिथिंगायारि जाथायजों जुदि लामायाव बेफोरबायदि औवा बा दंफांफ्रा ब्लक खालामनानै दोनोब्ला एबा गामिनि माखासे रायजो राजाफ्रा थाबैनो बोखारनो थाखाय लाहार फाहार लानांगौ, नङाब्ला बेफोरबायदिनो जाथाय जानाया सोमजियो लोगोफोर ना। बेनिखायनो थाबैनो इमिडियेट जानाय लोगो लोगो बेखौहाय बोखारस्रांनानै लानाया गाहाम। बिफां दंमोन होद आरे मा बुस्थु बिलाय? वाव उरि गासिनो सेवख्ल'जोब्बायमोन आरोना नै सिङावहाय नै। ओमफ्राय गोबाव सम बिथाङा जिउ खुंनानै दंमोन बे खुज्रा बिफाङा। ओमफ्राय दा ओरैजाय नै लोगोसे दुखुनांथावा बेनो माने मोनसे जोबोद मोजां न'खौहाय नस्थ' खालामनाय जादों आरोना नै थेर बेथेर। ओमफ्राय नैबे बिथाङानो आरोना बे खुज्रा बिफाङा नै दुखुनांथाव। दा एसे खुज्रा बिफां आरोना बियो नै एकदम गोगाम खुज्रा बिफां नै आङो बेयावनो गाखोबाय नै। ओमफ्राय लोगोसे आङो दिन्थिनो आखायाव लादों नै एकदम न'आनो साफा आरोना नै थेर बेथेर। बेनो जादों जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्ट खयला मैला बाजार एटाच, खैला मैला बाजारनि एसे साजों आरोना बे न'आ नै। ओमफ्राय दा एसे हाफ पारसेन्ट दङ, न'आबो हाजोबाखैमोन। ओमफ्राय दा रं होलायाखैमोन आरोना नै मानसिया दंला आरो बेवहाय जिउ गोमाबावगौमोन आरोना। स' नोंथांमोनाबो नुखाबाय निजे स'। आरो गुबुन जायगायाव दंबावो, जों बेखौबो देखायगोन। आयौ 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 बे एसे गिदिर खुज्रा बिफाङानो बायदों। आरो लोगोसे नै बेयावबो गब्रुनजोबदों आरोना नै बिफां लाइफांफ्रा गब्रुनजोबदों नै। एकदम असाइस देग्लाय मिथिंगायारि जाथायजों जानाय जोबोद दुखुनांथाव नांथाव आरोना नै। लोगोसे ओरैजाय नै एकदम बे न'आनो आरोना थेर बेथेर। लोगोसे नै बियो मावेबारेन्स स्कुलमोन। दा बाहायगौ दं, स्कुलजों गोग्लैयाखै बे दंफाङा। बिराद बाहायगौ दं आरोना बे स्कुलजों गोलैयोला स्कुला गेरेबजोबनाय जागौमोन। गोगोमखामोन बे खुज्रा बिफाङा नै। मिथिंगायारि जाथायजों जानाय जे मोब्लिब, दा बे मोब्लिबा थांनाय खय थारिखमोनलाय जाय हक सानथाम जाबाय। दा बेवहाय जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट खयला मैला बिसिडिसिनिफ्राय लानानै ओरै उत्तर ओनसोलाव गासैबो बिथांमोना बे मोब्लिबजोंनो जिउ खुङो, थांनानै थायो, दै बोखोनानै जायो लोङो। आरो बे मोब्लिब बिफाना गोमानानै थांथ'नानै दङ। दा बेखौनो बिथांमोना नै पस्ट मिथिंगायारि जाथाय बा बारहुंखाजों बायब्रुनजोबनानै दा बेखौहाय ट्रेक्टरजोंहाय माने लाबोदों आरोना। ओमफ्राय दा बबेखिनियाव गायहैगोन बेखौ आदा? जों बेखौहाय 3 किल'मिटारसो साहा लावख्रिगुरियाव लांगोन। लावख्रिगुरियाव ना? बिराद दुखु गोनां जादों। गैया जेबो गैखा बायब्रुनजोबदों। ओरैनो सानबैसे जाखो नोंसोरो? जों मथा मथि सुक्रुबारनिफ्रायनो। सुक्रुबारनिफ्राय ना? गैया जेबो एकदम गासैबो बायजोबखादों नामा नोंसिनिजों? न' बां बायदों, गय बिफां बायदों, सोरनिबा गलि बायदों, सोरनिबा गारियानो दंफां होसिंनानै सेस जादों। बिराद गाज्रि दुखुनांथाव जाथाय। दे गोजोननाय थाबाय। दे थाब खोन्थाहरदो।
लोगोसे मोब्लिब बिथाङाथ' फैयाखै दा जोंनि खैला मैला एरियाजों सानथामानो जाबाय नै कारेन्ट गैयिया मोब्लिब गैयिया दा ओरैबायदि जारला जादों दा बिथांमोना बानायगासिनो दं आरो नै लोगोसे बेयावबो मिथिंगायारि जाथायजों बारहुंखाजों बिथां थाइलादुआ बेवहाय गुदों नै बेयावबो फांसे बा ओरैजाय एकदम धंसजोब आरोना नैबेयावहाय 11,000 मोब्लिबनि जे खुन्थिया बे खुन्थियाया बारजों बेबायदिनो थेर बेथेर जानो हमदों दा लोगोफोर नै नायनानै ला नोंथांमोना लोगोसे नुखाबाय निजेस' दा बियो जाहैबाय 11,000 लाइनमोन दा बेबायदिनो ओरैजाय नै ओरै एकदम धंस जादों आरोना नोंथांमोना नायनानै लादो दे नै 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 बेखौ बबेनिफ्राय लाबोनाय जादों आदा बै सानजाथिं ओमफ्राय बायना लाबोखो ना बायना लाबोदों बेसेबां लानाय फांसेयावलाय 30 थाखा 30 थाखा ना आच्छा ओमफ्राय खय बिगासो गायनाय जाखो 8 बिगासो जाबायलै 8 बिगा ना आच्छा 8 बिगा दे गोजोननाय थाबाय दे